खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों खुलुमदों जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय आङो भिडिअआ बेनो आं दे UPPL आरो BPF बुजाबुजि मोनसे मैया भिडिअ होदोंमोन ओमफ्राय बावहाय आं बुंदोंमोन माने रिजाल्टनि सानखान्थियाव खालामथ'नो नाङा होननानै ओमफ्राय हायोबा बुजाबुजि नेक्स्ट फैबाय थानाय BTC इलेक्सनाव गेलेयोबा गेलेलायदो होननानै दा बावहाय गोबां मानसिफ्रा भिडिअखौ नायदों ओमफ्राय गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट हरदों मोजां कमेन्ट हरदों फ्राय बांसिनानो फ्राय गोबां मानसिया गाव गावनि राजखान्थि हान्जाया देरहागोन बेखौ माने बाथ्रा बुंहरदों आरोना UPPLआबो बुंगोन UPPL देरहागोन मोननैबो समस्थियावनो क'क्राझार लकसभा समस्थियावबो देरहागोन आरो माखासे खायसे बुंदों BPFआ मोननैबो समस्थियाव देरहागोन आं मस्ट वेलकाम खालामो मोननैबो राजखान्थि हान्जाखौ आङो BPF राजखान्थि हान्जाखौबो आं मोजां मोनो आं UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनो मानो मोजां मोनो बिनि आन्दोआव खारन दङ स' गतिके आङो दा बुंलांगोन दा बाथ्राया जाबाय मा बिनि सिगां दिनैनि बे आं थांनायाव लिरनाय बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों बे जाबाय मा राजखान्थियाव उन्दैयालाय मा रोङो राजखान्थियाव गोरलैसो उन्दै गोरलैसो नङा होमबा राजखान्थियाव बैसोआनो जायाखै गतिके राजखान्थियाव बैसो जायियालाय राजखान्थिनि सानखान्थिखौ मा मिथिनो माने बेबायदि होननानै गोबां माने मानसिफ्रा कमेन्ट लिरहरदों बे बाथ्रायाबो जेनुइनबो जानो हागौ अबेबा बिथिङाव नङा होमबा ओमफ्राय अबेबा बिथिङाव जेनुइन नङाबो जानो हागौ आरो खारन माने मा होनना बुंदों राजखान्थि होनना बुङोब्ला बर'फोरनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला बर' हारिनि गेजेराव राजखान्थियाव आंनिबा बैसो जानाय मानसि गैया रावबो आरो बेबायदि बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा होननानै आं सानो आरो आं मानो बुंदों बर'आ राजखान्थियाव गोदानसो जेब्लानिफ्राय 2003 मायथाइनिफ्राय BTC सुक्ति जादोंमोन 10 फेब्रुवारि खालि हाग्रामा माने महिलारि साननि दैदेननायावहाय BLCआ एग्रिमेन्ट खालामनानै BTC सुक्ति जादोंमोन बेनि उनाव 2 इयार्स इन्टारिम सालायबाय होमबा टेस्ट माने 24 नङा होमबा थांबाय जेनेबा 25निफ्राय इलेक्सन जाबाय दा बैनिफ्रायसो जोंनि गेजेराव इलेक्सननि दोहौआव फैदों बर'फोरनि गेजेराव नङाब्ला बिनि सिगां आंनि मोनदांनायाव माने बर'फ्रा बेफोरबायदि इलेक्सननि सायाव बेसेबांदि एबा राजखान्थिनि सायाव बेफोरबायदि इसेबां नलेज गोनां मानसि गैयामोन होननानै आं सानो आरो दा नोंथांमोना बिनि सायावबो कमेन्ट हरलायदो आरो दा बाथ्राया जाहैबाय मा सोर हरग्रा आं बेखौ लानानै बुङा मानोना नोंथांमोनानो बुंदों गावनो कमेन्टबो लिरनो थिनो ओमफ्राय गावनो कमेन्टखौ लानानै बाथ्रा बुंफिनो स्क्रिनशट होलायलायो होननानै बाथ्रा बुंदों आं बिनिफ्राय आरो बेफोरबायदि होनाय नंले बे आरो नंगौ आङो नोंथांमोननि बुंनायखौ आं ओंखायनो बुंदों जेनेबा राजखान्थियाव बैसो जायाखै होननानै जेनेबा बै लिरग्राया माने दानि जेनाखि UPPLनि आफादगिरि माने प्रमद बर' बेखौ सारखौ बुंदों जेनेबा बिथाङा ओमफ्राय बिथांनि बुंनायाबो गाज्रि जायाखै थारमाने प्रमद बर'आ एबसुनिफ्राय फैनाया बारा गोबाव जायाखै नालाय BTR सुक्तिनि लोगोसो बिथाङा 2020 मायथाइनिफ्रायसो जेन'बा बिथाङा BTR सुक्ति जानायनि उनावसो बिथाङा UPPLनि आफादगिरि जादोंना बेखौ लानानै बेखौ होनना बुंदों प्रमद बर'आ जेन'बा बैसोआनो जायाखै राजखान्थियाव अब्ला बिथाङालाय सानखान्थिनि दाजा दांखौ बिथाङालाय मा मिथिनो बेखौ होनना बुंदों आरोखि थांनाय समाव BTC माने इलेक्सन समाव 2020आव बेसेबां बिसास लानानै बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन होमबालाय बाहाय माथो देरहानो हायाखै मानि थाखाय दिनै कलेजजों गभर्नमेन्ट मानि थाखाय दानो गोनां जानानै फैखो होननानै गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट लिरदों बेफोरखौ गासिबो मोजांखौनो बुंदों बुंनाया जेन'बा दाबो बिथाङा बुंबाय थादों हाजार बार जेनेबा UPPLआ देरहागोन होननानै बेखौ बोरै बुंनो हायो होनदों आरो स' बिनिखायनो बिथांमोना होनदों राजखान्थियाव बैसो जाग्रोनांगौ हमदांनो हाग्रोनांगौ होनना बुंदों मानोना BPFआ जाहैबाय बैसो जाबाय राजखान्थियाव बैसो जाबाय होननानै माने बिथांमोनहा बुंदों आरो दा बिनि सायावनो आंनि मोननाया बेनो आं मानि थाखाय मोजां मोनो आं दहायनो बुंखादों राजखान्थियाव BPFआबो बैसो जायाखै आरो ओमफ्राय UPPLआबो बैसो जायाखै ओंखायनो जोंनाव दिनैसिमबो फुरा साधारन पाब्लिक होननाय बेबायदि जोंनाव मानसि गैया दा गासिबो मानसिफोरा राजखान्थियाव बिराद दोहौ जानानै दं जेब्लानाखि जोङो राजखान्थियाव थायै थानानै जों जेब्लानाखि आंगायल' मोनगोन बगालि मोनगोन अब्लासो मानसिया नागारगोन जेरै जों हमनानै लादो नोङो सानफ्रामबो जुदि आपेल जाबाय थायोब्ला आपेलखौ जायै लासैनो उनाव आंगायलांगोन बिनि उनाव दस्रा फिथाइ जानो लुबैगोन नङा होमबा थिग बिदिनो ना जाबाय थाग्राया ना जानो बायो अमा जाग्राया अमा जाबाय थानो माने बायो दस्रा जानो लुबैयो बिदिखाय राजखान्थियावबो थाबाय थानाय लासैनो हाराम ग्रा मोनना लांगोन ना माथो राजखान्थियाव आजां गाजां गोबाव सेक्रिफाइस खालामबोबाय राजखान्थियाव थानानै एसेबो माथो आंनि न'खरफ्रा एसेबाबो मोजां माने थाखोआव जौगायाखिसै नङा होमबा एसेबाबो डेभेलप जायाखिसै स' बेफोरखौ गावनो मोननांगोन लास्टआव
ओमफ्राय मोनदांनानै लासैनो बिसोर नागारगोन आरो बांसिनै गावनि मावनाय दांनायाव जोंनि मानसिफ्रा माने आखाइ होगोन आरोखि दा ओंखायनो आं बुंदों राजखान्थियाव आंनि मोनदांथिसै आंनि राव मोनदांथि आं रावनिबो मोनदांथिखौ लायाखै आंनिबा बिपिएफआबो गोदान आरो इउपिपिएलआबो गोदान आरो मोननैबो राजखान्थि हान्जाखौ आं मोजां मोनखादों मानो नोङो मोनसे गभर्नमेन्टआ जुदि अपोजिसन पार्टि थायाब्ला बोरै जालायखो जेनेबा दा दिनै आसामावसो आसामजों कंग्रेसआ पुरा बिजेपिजों कंग्रेसआ पुरा कम्पिटिसन जागासिनो दं ना दिनैबो जेनेबा बिटिसिआव आगयाव जेनेबा नो डाउट बिपिएफनि माने कन्टेस्टमोन कम्पिटिसना सोरमोन अपोजिसन पार्टिया इउपिपिएलमोन नङा होमबा इउपिपिएल जानायनि सिगां मा पार्टिमोन पिसिडिआरमोन पिसिडिआरनि सिगां मा पार्टिमोन बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ थ' कन्टेस्ट खालामै जुजियै जेनेबा दा नै जानो हागौ रायजो राजाफ्राबो जेनेबा हाग्रामा सारनि माने दैदेननायखौ अबहेला नुबाय खोमा ओंखायनो बेखौ नांथ'ला होननानै गोदान गभर्नमेन्ट लुगैनानै प्रमद बर' सारखौ दैदेनहोबाय आरो दिनै प्रमद बर'आबो माने सरकार सालायबाय बेबो जानो हागौ मोनसे दा जुदि दिनै थारिखआवबो जोंबो बुंनो हायाखि प्रमद बर' साराबो जुदि गोलाव बोसोर मोनसे राजखान्थि हान्जा एबा गभर्नमेन्टआव थागोन होननानै जों बुंनो हाया बिथाङाबो जुदि पाब्लिकफोरनि थाखाय जुदि साफिसियेन्ट मावनानै होनो हायाब्ला बेखौबो जेनेबा रायजो राजाफ्रा माने बालायगोन अब्ला बुंलायगोन दे प्रमद बर'खौबो नांलालाय जोंनो गुबुन नांसिगौलाय होननानै जेनेबा बिपिएफखौनो देरहागोन नङा होमबा बा मालाबा जोंनि राजखान्थि हान्जायाव आरो फिन जेनेबा राजखान्थि हान्जा माने जोंनि बिटिआरआव हयथ' आरो गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा जोनोमबो जाफिननो हागौ नङा होमबा बे आरोना बाथ्राया मानोना बयनिबो साननाया समान नङा बयबो माने मावनो थांखि लायो आरो जोंनि गेजेराव माने गोरोबनानै मावनांगौ होननाय बाथ्राखौथ' दा साननो हाथावखाया बे जाथ'ना नङा अब्ला दिनै आसामा कंग्रेसजों बिजेपिजों माने गोरोबनानै मावनांगौमोन मानो मावनो हायाखै गतिके जोंनि माबायावबो बिटिसिआवबो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गोरोबनानै मावलायगोन बेखौबो साननो हाथाव आरो दा बाथ्राया सैथो नंगौ दा जेनेबा गोबां बिपिएफनि एमसि एमएलए देरहानायफ्रा दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टजों जगदान जाबाय इउपिपिएलखौ साफा खालामनो होननानै ओंखायनो आं दाखालिबो भिडिअआव बुंदों माने मा जे मैयानि भिडिअआव बुंदों आरो जेने नेक्स्टनि इलेक्सना गोनांसिन होननानै जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल मोजाङै मुजुदुर गेलेयोब्ला जोङो बिजेपिखौ फेजेननो हागोन अब्ला गोसो जायोबा आरो मिलायनो हायोबा गोरोबनो हायोबा सेट शेयारिं खालामलायनो हायोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलनो सरकार दागोन नेक्स्ट माबायावहाय पिडिसि इलेक्सनाव बे आंनि फोथायनाय आंनि बिसास आरो मानोना जोंनो अपोजिसन गैयाबा मोनसे रायजोआ मालाबा सान्थि जाया एबा बिथांमोना गोसोबायदि खामानि मावगोन बुंग्रायानो गैयाब्ला बेखौ सोर मा खालामनो नङा होमबा बुंना थानांगोन ना दा बेनिखायनो जेनेबा बिपिएफआ दा बुंग्रा हिसाबै थागासिनो दं जों माने इसिबां मानसिफ्रा माने बिपिएफखौ आजां गाजां गाज्रि मोनो आजां बखियो बिपिएफ होननानै मा बुंबानो मा मानसिफ्रा इसिबां बुङो बिपिएफआ मानो मावाखै आं दिनै आसि थुयै थिगसाजों हायो बिपिएफआ मा मावदों मा मावाखै अब्ला मानो मानसिफ्रा बिपिएफखौ मावाखै होनना बुङो बे मोनसे आरोना बाथ्राया माने गासिबो मावदों गतिके बुजिनांगौ खिन्थु डेभेलपमेन्टआ जोंनि सुबुंफोरनि गेजेराव माखौ डेभेलपमेन्ट नांगौ जोंनो बेखौसो नांगौनि बाथ्राया जेनेबा बुंनो थाङोब्ला बिटिसिआव जोंनि बर'फोरनि गेजेराव कन्ट्रेक्टरफ्रानो गैयामोन बिटिसि जानाय लोगो लोगो बेसेबां कन्ट्रेक्टरफोर फैगोन नायनोसै रां खामायनो हानाय जोंनि गेजेराव गैयामोन बिटिसि जानाय लोगो लोगो बुहुत सुजुग फैबाय गोबां मानसिफ्रा बिजनेसमेन जानो हाबाय गोबां मानसिफ्रा कन्ट्रेक्टर जानो हाबाय गोबां बर'फोरनि गेजेराव रां रुफा गोनां मानसिफोर फैबाय आरो जेनेबा दा बिटिआर जाबाय बिटिआरनि उनावबो आरो गोबां कन्ट्रेक्टरफोर जोङो मोनबावगोन नङा गोबां बिजनेसफोर मावनो ओंखारबोबावगोन बिदिजोंनो जोंनि बर'नि गेजेरावबो राजखान्थिया जौगागोनो हागौ बा आरो रांखान्थिनि बेलायावबो जोंनि बर'फोरनि गेजेराव लासैनो जौगागोन बेखौ आं फोथायनाय दं आरोखि ओंखायनो आं नोंथांमोननो बुंबाय बिपिएफखौबो नांगौ जोंनो इउपिपिएल नांगौ बेवहाय आंनि मोनदांनायाव बिपिएफआबो गोरलै राजखान्थियाव आरो इउपिपिएलआबो गोरलै राजखान्थियाव बे आरो थेंक इउ